जतन खुलुमखा तिनी कायसा विशेष के काजे कक चारमों प्रेस रिलीज मखलाइका जों तो साइमानो तिनी ताखोखनुई बांग्लादेश रमजागुई तंखा आबो आन एलाकानि क्लायो आश्रमबादी एलाकानि बरक थांनाय 27 फेब्रुवारि 2021 बराव रमजागो बरन डिटेल आं खबर नाखा बरन केस नम्बर अंखाय 45 केस नम्बर आबो श्रीमंगल PS आन्दार क्लायो मौलवी बाजार डिस्ट्रिक्ट आं आरनि MP बाय आं डाइरेक्ट कक सलाइखा MP मुंखाय आब्दुल रहित आरनि लोकल MP मौलवी बाजारनि बांग्लादेश ते आं लेटेस्ट खबर नाखा चिनि ताखु गनै थांनाय 27 तारिख फेब्रुवारि रमजागमनि चिनि बरं गोनां राजीव देबबर्मा लेट सुरेश देबबर्मा तेखरक्सा गुरुपद देबबर्मा लेट जोगेश देबबर्मा बरक पारा विद्या बिल चम्पाहावार PS खोवाई डिस्ट्रिक्ट बरक आने एलाकानि बरक लायो बरक आरो वाइसा वाइनिया आगे उठांगो बरक बरनि डिटेल डकुमेन्ट बरक बर्डार गान्दार तंगो आं बरक पारा थांखा बरक बरनि आधार कार्ड भटार कार्ड फुनुगुई बरक थांगै आरो नि बागान राव थांलायो आरो बर्डार एरिया गो कायसे बागान तंगो चिनि बरक नि स्पेशली आरो लेबु आरो बागान दं आरो बरक थांलायो माजे माजे आजरागो बरन हठात खलायै बांग्लादेशनि पुलिस फैयै बिरियारक बरमज्लां थांखा किन्तु फिया बरक पुलिस माने BSF नाव साइड थांमानि बरक गेटि पारगि थांगो किन्तु फियाबा हठात खलाय बरक बरन बांग्लादेश रक नि बिरियार बरन रमज्लां थांखा बरनि दुसिंका बनंखा बर पासपोर्ट सारातलां थांखा बरक किन्तु माहाय बर्डार गान्दारो जों साइबानो जोंनि आधार कार्ड रक जों फुनुगुई बा आई कार्ड फुनुगुई BSF रक लाइर हो जों एक दुंगा तबर जों फाइ पायो ओमायखे आरो प्रेक्टिस रही दं माने किन्तु आ दिन बरक बलाय दुर्भाग्य बरन हरात थैबरक फाइ रमज्लां थांखा बर कुनु दुस्कुरै बरन हरात थैबरक फाइ रमज्लां थांखा बर कुनु दुस्कुरै बर कुनु सिखाव गिया दागाय दिया बरक गाहाम जों तो साइमानो फियाबा अब कान्ट्रि टु कान्ट्रि उमनि बागै बरन केस बरक रिलिखा बरक बिना पासपोर्टै बरक फाइमानि बागै बरकनो एरेस्ट लायखा जों अनेक चेष्टा खालायखा उसोंगो आं खबर माखा जे बरक रिलिज सोंखा ता बर रिलिज जेल हयतो बर रिलिज खालायजागै ता बरक थानाव चबि तंजागो इनके मतो कान्ट्रि टु कान्ट्रि डिफार माने आं दिल्ली कक साहका तेबर लोकल MP बाय सालायखा आबामाक जों जाक सामं तांगि तंगो तिनि राजीव बाय गुरुपद बर यकफानो बरनो ताब रिपाट्रिएशन तय फैनो बागै ताब अब कान्ट्रि टु कान्ट्रि बा अब जों दिल्ली कक साहै तंगो आंने चिठी सुइखा ते चिनि मुख्यमंत्री चिनि बिप्लब देब बनबा आं साका बनम चित्रिका आं जाते बरनो इंडियन एम्बासी तेनि बांग्लादेश एम्बासी दिल्ली को तंगो बरबा सालायै बरनो जों फिरावनो हानाय बरक यकफानो बरनो ताब बर रहजायखौ बरक आरो श्रीनगर पुलिस स्टेशन बर ताब पुलिस नि यागो बरक गचाय दं आबनो जों चेष्टा खाय दंगो दरकाना हांख्लाय आं जेफोन थांनाय आं वानसक दंगो फियाबा आं बरन कयो सिनि बरक रक गोबांमा बर्डार एरिया गो बर हाके थां फाइंलाय दंलायो फियाबा जों वाइसो दुर्भाग्य चिनि आरनि बांग्लादेश बिडिआर रमैतलां थांगो फियाबा बर कुनु बुतक खायजा गैया आं खोनाखा आं आरनि लोकल MP चिनि बरं मोनां आब्दुल रहित बरन सोंखा बर कुनु टर्चार खायजा गैया फियाबा आइन मते ल अफ द लैंड बरन बांग्लादेश मते बरन ताबो पुलिसो बरन नाय दं बर कुनु एरेसिया बर पुलिस थानाबो बर माटंगो इनका अब तबनि बागै ता प्रोसिड्यूर चलै दं आइन कानुन मेंटेन खालायै सब किछु नियम कानुन
palai जों बरनो तबना बां चेष्टा खालामदों अब आं खागाव तिरिचिन बरक दक माहाय गोबां मा बदार एरियागो माहाय गथनांगो किन्तु जों सतर्क मांनाय जाहाथे जों माहाय जाहाथे भबिष्यत निया जात जों अमन मानायनाय जोंनि राजीव देवर्मा ते गुरुपद देवर्मा बरक जराइखो बरक गोबां मा बरनि बसाबुतिर दंगो बरक बले बिरमान माइ दंखा आं खबर नाय दं बरनि बागै ओंके आं खागाव ते एक दुइ सप्ताह बिसिङावनो जों बरनो तिप्राव फिरक तबनाय जोंनि भारताव जों फिरक तबनाय अबनो तिनि आं मास खालायो जों डिटेल बरि रिपर्ट नांनाखा ते बरनि गोबां चेष्टा खालामदों अब आं खागाव तिरिचिन बरक दक माहाय गोबां मा बदार एरियागो माहाय गथनांगो किन्तु जों सतर्क मांनाय जाहाथे जों माहाय जाहाथे भबिष्यत निया जात जों अमन मानायनाय जोंनि राजीव देवर्मा ते गुरुपद देवर्मा बरक जराइखो बरक गोबां मा बरनि बसाबुतिर दंगो बरक बले बिरमान माइ दंखा आं खबर नाय दं बरनि बागै ओंके आं खागाव ते एक दुइ सप्ताह बिसिङावनो जों बरनो तिप्राव फिरक तबनाय जोंनि भारताव जों फिरक तबनाय अबनो तिनि आं मास खालायो जों डिटेल बरि रिपर्ट नांनाखा ते बरनि केस नाम्बार आंनाखा ओंके आंनि खरसा बन्धु दंगो बांलादेश बनो आं अब तुइ जजग खाय दंगो बनो आनो निनि आरो एमपि नि फोन नाम्बार एमपि नि एड्रेस ते आं खानाखा तिनि आब्दुल रहित बबेलाय पावरफुल एमपि ते बो पार्लियामेन्ट नि आरो बांलादेश पार्लियामेन्ट नि बो चीफ व्हिप आबो हिमां खानाखा अब आं खागाव बरक दायथिनि यगनाय जत्तनो आं कयनाय जाहाथे बरन बागै जों सुरिलायनाय ते जे मानसाक जों बरन फेमिलिनो जों साहाय्य खालायनाय हामबाय तामुसो जरा borok ni nogo jara rok inka samung khane kri mabai aji muron kisa problem thangna kai haste hatong ko kisa choba suru da ma आं खागाव आं बरनो साहका जे निरक नांहांखाय लोन टन बागै एप्लाइ खालायदि आं बरनो साहनाय ते आंनि बरनो बिसिंतै आं बरनो खबर नाय बरक फायखांखाय बरनो जों जे मानसाक जों जोंनि सरकारनि साहाय्य हयते आं रिना मां चेष्टा खालाय दंगो ओंके बरनो खुंदाव बहायनो जोंनि लकालनि हयते थाङै नायैखा ओंके बर आसुक असुबिदा गैया बरक आसुक आं नाय माने आसुक गरिब अंश गैया आफानो जों बरक जे बरक दाव गोदोमा मास बरक एबसेन्ट दंमाने बागै अबयस्य परिबाराव किसा कस्त दंखाना ओंके बरक फायखांख्लाय आं सालायनाय जे मानसिया बरनो बाहायख्लाय जों सरकारनि तरफ थेखे आंनि डिपार्टमेन्ट तरफ थेखे बरन सुबामा आं नायनाय